बेनावथ' नों बेथना बै समावहाय बेसेबां मोनोमोन 30,000ल'सो मासाव माबेजों खामायनानै बे 20 कोटिनि हा लाखो बिथांनि रावा खुनु प्लेनिं गैया खालि ओरैनो मानसिफोरखौ दाय होनानै थाखानि सिमां नुबाय थायो बिथांमोनावथ' आसनि गैया आसनिया मा बिसोरना साथा राननाय खुन्दुं राननाय बेबो गुफुर खुन्दुं बेजों मानसिफोरखौ गलाय मोनदेर खालामनानै खुन्दुं साप्लायनि बिथांमोना फैसा जादों हाग्रामानाथ' बाथ्राया बेनोखा बे खालि फैसानिल' सिमां नुयो मोजां खामानि मावबाबो फैसा गावहा हेलिकप्टार बिरहोनायखौ बियो हा फाननानै होदों बेबो मोनसे कुइसन जाया होमबा 20 कोटियानो जाबाय दे 20 कोटि थाखाखौ माजों बाया माजों खालामा बे बेनावथ' नों बेथना बै समावहाय बेसेबां मोनोमोन 30,000ल'सो मासाव माबेजों खामायनानै बे 20 कोटिनि हा लाखो बिथांनि रावा खुनु प्लेनिं गैया खालि ओरैनो मानसिफोरखौ दाय होनानै थाखानि सिमां नुबाय थायो जोंनियावथ' जोङो मा रायजो राजाखौनो जों आसनि होदों आसनिखौ मोजां मोना रायजो राजाफ्रा जोंखौ मदद होबाय थादों बिथांमोनावथ' आसनि गैया आसनिया मा बिसोरना साथा राननाय खुन्दुं राननाय बेबो गुफुर खुन्दुं बेजों मानसिफोरखौ गलाय मोनदेर खालामनानै खुन्दुं साप्लायनि बिथांमोना फैसा जादों साथा राननायनि फैसा जादों बिस्कुट राननायनि फैसा जादों आसनिया बिदिसोमोन जोंनाथ' बिदि गैया जों थोंजोङैनो सासे आइजोनो 5,000 होनानै 5,000खौ जों बेब'साय खालामनो जोङो मोनसे आसनि खालामो बेमार फाहामनो थाखाय जोङो बिथांमोननो डाइरेक्ट जों फैसा होयो बेमारनि मुङाव आरो जों आइजोफोरनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो जों 25,000 खरि होदों 75,000 होनायनि बाथ्रा बे सिस्टेमेटिक थांगोन 25,000खौ बाहायखांबा नेक्स्ट 25 जागोन बेखौ बाहायखांबा नेक्स्ट 25 थांगोन बिदिनोसो जाहैगोनथ' दा जोङो खामानि मावनायखौ जोङो फैसाल' नङा जोङो सेल्फ हेल्प ग्रुपखौ जों ट्रेनिंबो जाहाथे फैसाखौ मोजां बाहायनो हायो दा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपखौ जों नुबाय बिराद मोजाङै सोलिदों माखासे सेल्फ हेल्प ग्रुप दं मोजां मावनो हायाखै बिथांमोनखौ जों स्क्रुटिनि खालामनानै आरोबाव जों बोरैबा मोजां खालामनो हायो बे प्लेनिङा जोंहा दङ गतिके बिथाङा सब समाय मोजां खामानि मावदोंबा बेखौ फैसाजों रुजुनानै डाइलुट खालामनो नाजायो बे बाथ्राखौ रायजोफ्रा बुजियो आरो रायजोफ्रा हाग्रामानि खोथाखौ दिनै लाला खारन बिथाङा 5 बोसोराव एसेम्ब्लियाव खनसेबो थाङाखै आरोहाय 15 बोसोराव रायजोनि थाखाय जेबो मावनो हायाखै बेबायदि खारनाव रायजोफ्रा मा खारनाव बिथांमोनखौ दिनै मदद होनो बे गिदिर मोनसे कुइसन नङा होमबा दा गतिके बियो जेसेबांखि बकिया जेखि बुंलाबाया मानो रायजोफ्रा बिनि खोथाखौ फंसेबो खोनासंला दिनै प्रमद बर'नि रावखौ खोनासङो इउपिपिएलनि रावखौ खोनासङो ट्रेक्टरनि रावखौ दिनै खोनासङो गासैबो लामा सामा ट्रेक्टरनि आवाज दिनै जाजोब्बाय गतिके दिनै नांगोलनि आवाज गैला जोबथारनायाव बेखौ आं सोंनो लुबैदों जे इउपिपिएल दोलोआ 40टा बियाबाबो बिजाथि फसंजोब्बाय बे बेलायाव माबेबा मोनसे बियाबाव साब्रै साबा बिनायबो दंमोन बेनि गेजेरावनो सोरबा खुद्रिलायनायबो थाबाय आरो बे बिजाथि फसंनायाव हयथ' नोंथाङाबो एसे लोब्बा दंमोन बे बेलायाव जायफोरानोखि मोनासै खुद्रिलायबाय बे बेलायाव नोंथाङा मा बुङो बेयो जोंनि इउपिपिएल हान्जानिल' बाथ्रा नङा आरो मोनफ्रोमबो हान्जायावनो गोबां मानसिफ्रा बिजाथि जानो लुबैनाय दङ दिनै नोङो बिजेपियावबो नुदों जोङो कंग्रेसआवबो नुदों जोङो बिपिएफआवनो इभेन जों बेवहाय नुबाय थानाय जादों जोंनावबो जोंनाथ' मोनसे रुलिङाव दं जोंनि हान्जाया गोख्रों बयबो मिथिगौ 40टा समस्थियाव जोङो गोहो दं जोंहा गेलेनायनि बयबो मिथिगौ देरहागोनखौ बयबो बुजिनानै दं गतिके गेलेनो लुबैनाया बारा जों आसा खालामनाया बारा गतिके बयबो बिदों खिन्थु सासेल'सो होनांगोन दा जोङो सिद्धान्त लाबाय पार्टियाव मोजां सावरायनायनि गेजेरजों सासेखौ जों होनोसै जायहा देरहागोन रायजोफोरनि जाय खामानि मावनो हागोन रायजोफ्रा जायखौ अनगोन बेबायदि मानसिखौ नायनानै जों केन्डिडेटखौ होदों खिन्थु जोंहा मोनसे बिसास दं जायफ्रा मोनाखै बिथांमोना बुजिगोन बुजिदोंबो दिनैहाय जों सावरायलायबाय थादों खिन्थु दुखुआ दङ जोंबो टिकेट होनो हायाव जोंबो दुखु मोनो जायफोर जों दैदेनगिरिफोर दङ जों टिकेट होनो हायाव जोंबो दुखु मोनो बुरजा होनो हानायबाथ' जों ज्राव ज्राव होनानै बयखौबो सेटिसफेक्सन खालामलांनो हागोन खिन्थु मा खालामो 40 लाखल' दङ गतिके जोङो बेखौ लानानै जेबो सिन्था खालामाखै आरो जोंनि पार्टियाव खोब डिसिप्लिन बयबो अनलायनानै जों खामानि मावगोन खोथाया जाबाय मा इउपिपिएलखौ जों खनसे आरो पावाराव लाबोनांगौ प्रमद बर'खौ जों आरो शिफ्ट खालामनांगौ फैबाय थानाय समाव गोजोन खौसेथिनि गेजेरजों मोजाङै जौगानायनि खामानिखौ मावनांगौ बर'ल' नङा गासै बे ओनसोलाव थानाय 26टा जाथि जनगोष्ठी दङ बे ओनसोलाव थानाय 35-36 लाख मानसि दिनै जाबाय गुफुरनि दिनै हाबफैबावबाय बे गासैखौबो लानानै जोङो दावगालांनो सानदों गतिके जोंनि गेजेराव गोनो गोथो गैया जोबथारनायाव रायजो राजाखौ मा खावलायगोन आङो गासै बिटिआरनि रायजो राजाखौ आं खावलायगोन आरो आङो नुदों मा 26 लाख साराय 26 लाख भटारफ्रा दिनैहाय नैबे बिसायख'थियाव बाहागो लानो थांगासिनो दङ बे बिटिआर ओनसोला गोबाव सम आन्दलनजों फैबाय खनथाम जोंहा सुक्ति जाबाय आन्दलनजों जों मोनसे बिराद जुरुला जाबोजोब्बाय जोंनि सोलोंथाइ जोंनि रांखान्थि गासैबो जों जुरुला जाबोदों दिनै गावजों गाव बुलायनायाव धंस' जाजोब्बाय शिक्षा दिक्षा जोंनाव धंस' जालाबोजोबदों नाथाय जों गोबां नाजानायनि गेजेरजों 2020 मायथाइयाव जों सुक्ति मोनबाय दा गोजोन फैबाय खौसेथि फैबाय भारत सरकार जोंखौ अनगासिनो दं आसाम सरकारा जोंखौ अनगासिनो दं बिटिआर ओनसोलावहाय मोनसे राजनितिक सुस्थिरता नांगौ
राजनिति भाबै बेवहाय सान्थि नांगौ आरो जाय राजनिति हान्जाया गोख्रोङै मावनो हायो जाय राजनिति हान्जाया समाजखौ अननो रोंगौ बेबायदि राजखान्थि हान्जाखौ जोंनो नांगौ गतिके दिनै UPPILआ बेखौनो थांखिनानै जों खामानि मावगासिनो दङ प्रमद बर' बिथाङा बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि दुखु सुखु बाथ्राखौ जों मिथियो बे हिसाबै दिनै जोथोन लागासिनो दं ओंखायनो आं खावलायगोन गुरैयैनो थांनाय 4 बोसोराव जेरैबायदि अनबाय एबारबो निस्सय जोङो अननांगोन जोङो बे ओनसोलखौ सान्थि खौसेथि जौगानाय जों लाबोगोन आरो आङो खावलायगोन जोंखौ बिसासाव ला रायजोफोरखौ आं खावलायगोन जोंखौ बिसासाव ला प्रमद बर' बिथांखौ बिसासाव ला जोङो हारि थैनाय समाजनि गाज्रि जानाय खामानिखौ खुनुदिन मावाखै मावनायबो नङा फैबाय थानाय समाव जों साबसिननिफ्राय हामसिन खामानि मावगोन